गावखौ दान बावनो हागोन। नंखायनो दिनै जोंनि उदालगुरि बियाबनि सिङाव जोंनि बाथौ सिबियारिफ्रा जों बेसेबां सांग्रां न'खर दानायाव। गुबुन गुबुन जायगाफ्राव थाङो, गुबुन गुबुन ओनसोलफ्राव नुहैयो जे गिबियावनो बिथांमोना गावनि गथ' गथायजों लोगोसे गावनि समाजजों लोगोसे गोबां खोथा रायलायो। जों बोरैहाय रांखावरिखौ आरजिगोन, बोरैहाय सोलिगोन, जोंनि थासारिया खोब गाज्रि, रांखान्थि बेबस्थाया खोब गाज्रि जोंनिया, जों बारा आबाद मावला, खोब लिमिटेड मानसि मावो। दानि साइन्सजों गोरोबनानै बे साइन्टिफिक मुगायाव जोंनि लाइमोनफोरखौ जों बोरै आबाद मावनांगौ बिनि सायावबो जोङो खोब माने जों बारा प्रेक्टिकेल नंला आरो। आंथ' गोबां जायगायाव गिदिङो, नुदों जोंनि बर' ओनसोलफोराव थाङोबा बिराद गुवार गुवार हाया ओरैनो गोग्लैसोनानै थायो आरो एसे खोलाहा बारा गोजान थांनाङा, उदालगुरि टाउननिफ्राय 4-5 किल'मिटार थांबानो जों गुबुन हारिफोरखौ जों नुहैयो। दब्लायसे हायाबो खालि थाया। आरो आं माला माला बिथांमोनजों सावरायो, बिगासे बिगानै हायाव बोसोराव बेसेबां इनकाम खालायो। दिनै बिथांमोना बुङो गोबां लाख थाखा बोसोराव बिसोर इनकाम खालायो। फारसे जोंनि हाया ओरैनो गोग्लैसोनानै थायो। जों माने वर्क कालसार, खामानि मावनाय हाबाफारिखौ जों बावलांजोब्बाय। नंखायनो बेजोंबो जोंनि मोनसे धोरोम सिबिनायजों लोगोसे जों बेखौबो मोनसे मोजां जुदि मानसिफोरनो जों लाइमोनफोरखौ जों मोजां लोगोसे बे गियान होनायजों लोगोसे बे खामानि मावनाय कालसारखौबो जुदि जों लांफायाब्ला उन जोलै गथ'फ्रा आन्दायहैगोन आरो। जों बेफार बानिज्यावथ' फुलफिल माने जों साक्सेस नंखायानो, जों बारा बेफारबो रोङा। नंखायनो जोंनि गेजेराव स्किल, जोंनि गेजेराव वर्कशपबो लानांगोन आरो सावरायनांगोन जोंनि लाइमोनफोरखौ, जों गियान होनांगोन। जोङो नुदों गुबुन हारिफोरखौ जे गोबां बिथांमोना बांसिन गथ' गथायखौ बुङो लेखा फरायनायनि सिगां लेखाखौथ' फरायखानांगोनानो, लेखा गोरों जाथारनांगोन, बेजों लोगोसे बिथांमोना साख्रिखौ डाइरेक्ट इम्परटेन्ट होबावा। बिथांमोना बेफार बानिज्य खालायनानै बोरै सोलिगोन बेखौसो नोजोर होयो। साख्रि जायफोर मावगोन मावगोनानो, जायहा एलिजिबोल, जायहा रोंगौथि दं, जायहा बिनि सायाव गियान दं, बे मानसिफोरनो साख्रिखौ मोनखागोनानो, रावबो बेखौ होबथानो हाया। खिन्थु बाखि जायफोर दिनै साख्रि मोनाखै, जायफोर ओरैनो थाबाय, जों मा खालायगोन दा? बिराद जों मालाबा मालाबा शेयार खालायफैयो। जोंथ' समाजनि खामानि मावनाय मानसि जाहैबाय नालाय, मालाबा बिराद मोजाङै जोंनो बुंफैगोन, मोजां लेखा फरायनाय, मोजां MA pass खालायनाय, सोरबा PhD लानाय मानसिफ्राबो फैगोन, जिबनखौनो आं आन्दायनाय बायदिसो मोनबायलै, बे लाइफआव खोथाफोरखौ बुंफैयो। नोंनि बिमा बिफा, नोंनि न'खरनि फरियाल नोंखौथ' आन्दायजानो लुगैयाखै, नंखायनोथ' नोंनो गियान होदों, सोलोंथाइखौ होदों। थं थं गियान लालांबाल' जानाय नङा, थोंजों फरायना थांब्लाल' जानाय नङा। बे सुबुं समाजनि गेजेराव थांना थानोब्ला जों बोरैहाय खामानि मावनांगोन, बोरैहाय जों आवगायलांनांगोन, बेखौ जों जुदि बै लाइमोन मानसिफोरनो जों जुदि जोंनि जायफोर गारजेन, जायफोर समाज दानाय, बै सुबुंफ्रा जुदि बे गथ'फोरखौ जुदि मोजां लामाजों जों देखायलाङाब्ला जोंनि गेजेराव मोनसे समाजाव गुलुं गुजुं थासारिया फैनो नागिरो।